बे दालाङा बिपिएफ सरखाराबो मोनथाम सालायनानै थांबाय थेवब्लाबो नैबे दालांखौ जोंनो बानायनानै होनो हायासै आरो इउपिपिएल सरखाराबो मोनसे सालायनानै थांबाय बेयावबो जोङो बे दालांखौ बानायनानै होनो हायासै नै लोगोफोर बेबारगाव हाग्रामा महिलारि सार थासान्दियावबो जोंहा नै दालां गोबाय गिजियाव थानांगौ नै दोसिगासिनो जोंना आदालतारि लागाव दिसिजोबलै खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारावहाय फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय सियर रायजोफोर दिनै आङो गिबिसिन थारावहाय नैबे सावगारिनि सायाव फंनैसो भिडिअ लानानै फैनाय जादों नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि बिटिआरनि दानि सोलिनाय सरकार सीएम मिस्टार महिलारिनि सायावहाय मा बुंदों बेखौबो जोङो एसे खोनासंगोन थामथियावहाय नैबे सावगारिखौ नाय नोंथांमोना दा बे सावगारिखौ लानानैबो जोङो बाथ्रा बुंनाय जागोन डेभलप एन्ड आनडेभलपनि बाथ्रा दे रायजो राजा नोंथांमोन बे समाव रायजो राजा नोंथांमोना सावगारिखौ नायनानै लादो बर'नि मुंदांखा देंखोगिरि देंखोनि रानि मेथाइ सुजुगिरि सुलेखा बसुमतारी मेदामा देहाया गाज्रि जानानै दङ मोनथिनो मोनदों दे बिथाङा केलकातानि सीके हस्पिटालावहाय देहानि फाहामथाय लागासिनो दङ दा बेनिखायनो आङो आसा खालामदों बिथाङा बर'निनो बयनिफ्रायबो मुंदांखा रोजाबगिरि आरो बिथांनि मेथाइआ ओरैबायदि मेलौदो नोंथांमोन बयबो मिथिखागौ बेखौ आं एसेबां बुंनांगौ होननानै आं साना आसा खालामो इसोरनि अननायाव बिथांनि सानाय सुनाय देहाफ्रा जाहाथे मोजाङैनो मोजां हामनानै फैनाय बायदि दानिया नैथियाव रायजोफोर आसामनि चीफ मिनिस्टारा मा बुंदों नोंथांमोना खोनासं सिंपल बात बताता अभी हाग्रामा महिलारी इज विथ अस प्रमोद बोरो हैज लॉस्ट द इलेक्शन लेकिन प्रमोद का साथ वो चुनाव हारे हैं लेकिन व्हाई शुड आई लॉस्ट माय रिलेशनशिप व्यक्तिगत तो मैं उनको हर दिन फोन करते रहूंगा वो भी मुझे करेगा मिलते रहूंगा खाना भी खाते रहूंगा चाय भी पीते रहूंगा और जब जरूरत पड़ेगा जब जरूरत होगा मुझको लगे कि उनका साथ पॉलिटिकल बात भी करना सही है मैं बात भी कर लूंगा तो मैं नहीं मानता हूं ये कोई बड़ा आर्ट है लोगों को ह्यूमन रहना चाहिए जो हारे होते हैं उनको नेग्लेक्ट मत करो बिकॉज जो हारते हैं आज काल वही जीतेगा ये एकदम फंडामेंटल प्रिंसिपल है आज जो चुनाव हारे हैं 5 इयर्स बाद वो जीतेगा तो इसको पोटेंशियलिटी हिसाब से ट्रीट करो ही इज योर पोटेंशियल फ्रेंड इन नेक्स्ट 5 इयर्स इतना ही बात है नंगौ रायजो राजा नोंथांमोन दिनै जुदि बिपिएफखौहाय देरहाहोदोंब्ला फैबाय थानाय 5 बोसोरनि उनाव हयथ' सोरबाया देरहाफिननो हागौ बिपिएफआ जेनहैफिननो हागौ दिनै आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बेखौनो बुंदों दा जोङो नोजोर होनानै नायोब्ला बिपिएफ पार्टिया माबायदि अबस्थायै देरहादों बेखौहाय जों बयबो नुखादों नाथाय दुखुनांथावा बेसो रायजोफोर जोंनि बर'नि थाखाय जायखिजाया लिडारानो देरहाया मानो नाथाय बर' जाथिनि जे डेभलपमेन्ट जानो थांगासिनो बर' हारिया दे जौगानो थांगासिनो बियो गोमाफिनगोन नामा रायजो राजा नोंथांमोन बियो गोग्लैफिननानै थाफिनगोन नामा नैबेखौसो जोङो सिन्था खालामनांगोन 5 बोसोर बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया सरकार सालायगोन नाथाय बे समाव जुदि थोजासे सेन्ट्रेलनिफ्राय जोङो मानो फाइनान्सियेल सापर्ट मोनाब्ला बिपिएफनि सीएमआ मा खामानि मावनो रायजोफोर दा बेखौनो नोजोर होनानै हयथ' आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बे बाथ्राखौहाय बुंदों दिनै बर' हारिखौहाय गाख्लायना दोनफिनगोन 5 बोसोरसिम बे 5 बोसोराव जुदि इउपिपिएलनि सीएमआ फैयोमोनब्ला हयथ' बर' हारिया जोंब्लाव माब्लाव साबसिन अबस्था जागौमोन बेखौ हयथ' डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा नुदों दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन नोंसोरबो एसे सिन्था खालाम आंथ' लुबैया रायजोफोर माब्लाबाबो जोंनि बर'फोरखौहाय बेबायदि गाज्रि अबस्थायाव थाजानायखौहाय आं लुबैयो जोंनि बर'फोरनि जायगायावबो गिदिर गिदिर इन्डास्ट्रि थांनांगौ गिदिर गिदिर फैक्ट्रि थांनांगौ गिदिर गिदिर
कम्पानिफोर जोंनि जायगायावबो थांनांगौ आं बेखौसो लुबैयो नाथाय जोंनि बर'नि गेजेरावहाय जायफ्रा गामियावहाय रायजो जानाय बैसोर बायदि मानसिफ्रा बेबायदिखौ हास्थाया फर लाइक एग्जाम्पल मिस्टार मेम'रेन्डाम आयंमोन मिथिबायना बिसोरनि ट्राइबेल सुरक्षा मंचनि जायफ्रा लिडारफोर बिथांमोना आजिखालिनि मर्डान जुगनि डेभेलपमेन्टखौहाय हास्थाया रायजोफोर नाथाय बे मर्डान डेभेलपआ माब्ला जागोन रायजोफोर जोंथ' लुबैयो गासैखौबो सारा जोंनि बिटिआरखौहाय जोंब्लावजोबनायखौ नाथाय बे खामानिखौ सोर मावगोन हाग्रामा महिलारिया मावगोन ने मावा मानो होनोब्ला होबथानाय दङ आरो फाइनान्सियेलाबो उइक जानानै दङ बेनिखायनो बेखौहाय हानाय नङा मानोना 5 बोसोर जोंनि बर'खौहाय गाख्लायनानैसो दोनसिगोन रायजोफोर मिथिबाय दा नोंथांमोना नाय फरायसाफोरनि सायावहाय मा नारसिनगासिनो दङ नोंथांमोना बयबो मिथिदों फरायसाफोरनि सायावहाय नारसिननाय बर' मिडियाम फरायग्राफोरनि थाखाय ओरैबायदि जेंना जानो थांगासिनो दङ क्लास 9 नि साबजेक्ट जाय साबजेक्टआ मेथ्स साइन्स ससियेल ना खोनादों ससियेलखौबो सिगांहाय दा बै समावबो आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बर'फोरनि सोलोंथाइ बिजोंखौहाय नारसिननाय जों नुखादोंमोन नाथाय गोहो गोरा आबसु थानायनि थाखाय जेबो खालामनो हायाखैमोन मिथिबायना दाबो आरोबाव बेखौनो माने लामा लागासिनो दङ बानायफिननोहाय नोंथांमोनाबो सिन्था खालाम जाय फरायसाफोरनि थाखाय फरायसाफ्रा जुदि बर' बिजोंखौ फरायनानै थांबाय क्लास 9 आवसो जुदि बियो मेथ्सखौहाय इंलिश लिरहैनांगौब्ला साइन्सखौहाय इंलिश मोनहैयोब्ला अब्ला बे फरायसाया रोंगोन ना रायजोफोर बिनि जाहोनानो जाहैबाय बर'फोरखौ फरायनायनिफ्राय गाहायाव लाबोनाय मिथिबाय दा बर' हारिखौहाय फरायनायनिफ्राय सोलोंथाइनिफ्राय बोखारनाय बे जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि थांखि नाथाय जोंनि बर'फ्राथ' बुजियाखै गामियाव थानाय सासे सानै माखासे बर'फ्रा बाल्थिं होजानाय प्लास्टिक बाल्थिं होनाय कुकार गंसे मोननायफोरखौ सिन्थेनो रंजादों नाथाय बिसोरो फिउचारनि थाखाय नुहुराखै फिउचारा मा बेखौनो मिथिया बिसोरो नाथाय UPPL नि CM प्रमद बर' सारा बर'नि जायगायावहाय मोनथिफेरैखौबो मावनो थांगासिनो दङमोन नुफेरैखौबो मावनो थांगासिनो दङमोन आरो हायैखौबो लाबोनो नाजागासिनो दङमोन दा बेखौथ' नोंथांमोना मिथियाखिसै जायखौ लोंख्रुबग्रा जाख्रुबग्रानि थाखाय खाबु होयो बेखौहाय नोंथांमोना खाबु होबाय 5 बोसोराव नायदो माबायदि खामानि मावो दा बेखौ नोजोर होनानैनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों रायजोफोर मिथिबाय दा दानिया फैदो नैबे सावगारिखौ नायनानै ला मोननै सावगारि मोनसेया चिरांनि मोनसेया देबोरगाव बियाबनि दै हाग्रामा महिलारिनि समिस्थिनि बे सावगारिया दानिल' नङा 17 बोसोर सिगांनिफ्रायनो बे सावगारिखौ जोङो नुनो मोनबाय ना मा बुङो रायजोफोर 17 बोसोर इसिबां आलो गोजोनै सरखार सालायबोबाय गोसो जायोब्ला BPFनि CMआ बेसिखिनि ब्रिजखौहाय बेसिखिनि दालांखौहाय गावनि पकेटनि फैसाजोंनो बानायनानै होनो हायोमोन मिथिबाय दा रायजोफोर नाथाय बिथाङा रायजो राजाफोरनि सायाव अननाय गैया रायजो राजाफोरखौ सानाखै बिनि थाखायनो बिथाङा लामा सामाफोरखौ बेफोरबायदि गोग्लैसोनानै दोनदों नङाब्ला बे एरियानि जायफ्रा मा होनो बुङो मेम्बार चेयारमेनफोर बिसोरो मानसि सायख'यो बिनि थाखायनो बियो बेबायदि गोग्लैसोनानै दोनदों आरो हाग्रामा महिलारिनि सरकारा बेखौ मावनो होदोंब्लाबो बिथोन होदोंब्लाबो हयथ' गामिनि मेम्बार चेयारमेनफ्रा बेफोरबायदि दालांखौहाय नायनानै थादों रायजोफोर बिनिखायनो जायाखै जेरै जों गामिनि लामायाबो बेबायदिनो गोग्लैसोनानै दङ रावबो नायाखै मिथिबाय दा जोंहालाय गामियावनो सासे EMबो दङमोन मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन अब्लाबो नायाखै बानायाखै 17 बोसोर BPF सलायनानै थांबाय 5 बोसोर UPPL सलायनानै थांबाय थेवबो जोंनि लामाखौबो नायसनाखै रायजोफोर बेबायदिनो नोंसोर जेरै दालां बानायदोंना रायजोयैनो बेबायदिनो नायसनाखै अब्ला जों नुसिगोन 5 बोसोर BPFनि सरकार दानिया जोबनायाव रायजोफोर
एनडेबि ना जोंनि बर'नि दावहारु बिथांमोन दा बर'नि दावहारु बिथांमोननि गेजेरावहाय बिपिएफनि माखासे मानसिफ्रा बुंबाय थादों रन्जन दैमारि सारखौहाय मानो बख'वाखै प्रमद बर' सारा मानो थगायखो आरे भाइफोर प्रमद बर' सारा थगायाखै आसामनि चिफ मिनिस्टार आरो भारतनि प्राइम मिनिस्टार बिसोर सानैजोंसो जोंनि बर' जातिखौ नारसिननानै रन्जन दैमारि सारखौ बख'वाखै नोंसोर बुङोना रन्जन दैमारि सार फैयोब्लानो बेखौहाय सीएम बानायगोन होननानैहाय नाथाय बेयावबो हेंथा दङ रायजोफोर सीएम बानायनायावबो हेंथा दङ जेराव क'क्राझार बायदिनि मानसिफ्रा रन्जन दैमारि सारखौ मोजां मोना मिथिबायना बेनिखायनो दासिमबो गवाखै रन्जन दैमारि सारा आरो नोंथांमोना बुंबाय थादोंना रन्जन दैमारि सारखौहाय थगायबाय होननानैहाय इउपिपिएल नि सीएम खौ नै बिसोरबायदि बुंग्रा मानसिनि खर'आवहाय जेबो नलेज गैया मिथिबाय दा रायजोफोर दा आङो भिडिअ हगारनानै होखाबाय नोंथांमोननो भिडिअ रेकर्ड हगारनानै होखाबाय रिपिट बुंफिननांगौ होननानै आं साना रायजोफोर दे अब्ला रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा एनडेबिखौहाय थगायनानैहाय बाथ्रा बुंबोबाय आं बिसोरखौसो कुइसन खालामनो सानो दिनैहाय बुंनो थाङोब्ला रन्जन दैमारि सारनि असे बिनानाव अनजालि दैमारि मेदामानो जों बर'फोरखौहाय थगायबाय रायजोफोर मिथिबाय दा गोबां थगायबाय जों बर'फोरखौहाय अब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन बर'नाव माथो दङ हा रायजोफोर ना बर'आ आरोबाव गावस्रालायबावगोन नामा बिपिएफ इउपिपिएल जानानै जाथियानो गावस्राबावगोन नामा जेरैहाय बर'फोरनिफ्राय गार'आ गावनानै थांबाय राभाया गावनानै थांबाय मिसिंफ्रा गावनानै थांबाय डिमासाफ्रा आलादा जानानै थाबाय बेबायदिनो आरोबाव बर'फोरनिफ्राय बिपिएफ इउपिपिएल जानानै बर' रायजो राजाफ्रानो आलादा बुखावबावगोन नामा रायजोफोर बेनिखायनो दिनैसिमबो खौसे जानो रोङाखै आंलाय बेखौसो सानदों रायजो राजा नोंथांमोन स' अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि